मानगोनां दिनै 13 अक्ट' फागुन दाननि 13 अक्ट' बे अक्ट'खालि जों दिनै गोथार थांखुलि जानायनि मोनसे हाबाफारि खालामदों। बे हाबाफारि खालामनायावनो दिनैनि जों नेमां गामिनि बाहादुर नं सानजा खोलोजो गामिनि मानगोनां गागि आफादगिरि लोगोसे हांख्राय लानो लाबोजानाय आलासि बिथां हायनारि सार लोगोसे दुलाराय बाथौ गौथुमनि आफादगिरि बिथां नबिन बसुमतारी लोगोसे जों गामिनिनो जा गाहाय गावबुरा बिथां लिबेन बसुमतारी लोगोसे बर' थुनलाइ आफादनि गाहाय आफादगिरि बिथां जोंसार ब्रह्म आरो लोगोसे जोंनिनो माइनाव देंखोगिरि नोंथांमोन दिनै जोङो 13 अक्ट' शुक्रबारखालि ओंखाम गोरलैनि मुङै मोनसे हाबाफारि फिरगाबोनाय थांखि लादों। बे थांखि हिसाबै आं खावलायगोन आथिं गाग्लां आथिं गाजब आथिं गाग्लां दानिया नैथि कामान्डारखौ मानगोनां आलासि आथिं गाजब नैथि कामान्डारखौ जोंनि मानगोनां आलासिखौ बरायनानै बिथांखौ गासै आरनायजों मान बावनाय जाबाय। बिथां जों गामिनिनो गावबुरा बिथां लिबेन बसुमतारी बिथांखौ गांसे आरनायजों मान बावनाय जाबाय। गोजोन्थों। लोगोसे कामान्डार बिथांखौ फिरफिला फैनाय लोगो लोगोनो बयखौबो मान बावनो थाखाय गुरै खुलुमनाय थाबाय। लोगो लोगोनो मान बावनो थाखाय खावलायबाय।
आंगोनां दिनैनि बे नैनं सानजा खैलाजुलि गामिनि बोसोरारि बैसागो ओंखाम गोरलै फोरबोनि फिरफिलाखौ बिहोनो थाखाय आंखौ गामिनि गोरा गाहाय हिसाबै हांख्रायनानै लाबोनानै आं नुजाथिबाय लोगोसे फिरफिलाखौ उरायहोनाय जाबाय। दा जोंनि बे फोरबोआव
बाहागो लाफैनो हानाय दुलाराय सनितपुर जिल्लानि गाहाय नेहाथारि बिथां एम सार दंफैयो लोगोसे जोंनि दुलाराय सनितपुर जिल्ला बाथौ धोरोम आफादनि गाहाय आफादगिरि दङ मानगोनां नबिन बसुमतारी लोगोसे जोंनि 2 नं खैलाजुरि गामिनि गासैबो रायजो राजा एबा माइनाव आइजो नोंथांमोन दिनैनि बे फिरफिलाखौ आंखौ बिरहोनो हानायलाय आं दान्दिसे सम गावनि समखौ एंगारनानैब्लाबो दिनै नुजाथिफैबाय आरो लोगोसे बे दा आङो फिरफिलानि एबा फोरबोनि सोमोन्दै एबा जोंनि धोरोमनि सोमोन्दै फंनैसो बुंनो आवगायदों बेवहाय जाहाथे गोरोन्थि जायोब्ला निमाहा मोनगोन आसा खालामबाय दिनै जोङो धोरोमखौ मानो लानो गोनां जायो दिनै बुहुमाव जेसेबां सुबुं हारि दं बा गोबां बायदिसिना हारि दं जों भारतबर्षआव बे भारतबर्षआ मोनसे गणतान्त्रिक हादोर बेवहाय साफ्रोमबो एबा मोनफ्रोमबो हारिया गावबागाव गोसो फसन जानाय बायदियै एबा मोजां मोननाय धोरोमखौ आजावना लानो हायो बिदिनो जोंनि बर' हारियाबो गोदोनिफ्रायनो जोंहा मोनसे धोरोम दंमोन राजा रानी बै समनि गोदो गोदाय समावनो दंमोन नाथाय जोंनि बर'फोरा धोरोमखौ लिरनानै एबा जारिमिन बादि जुथुमनानै गालांनो रोङियाव जोंनि धोरोमा गेजेर ससेयाव गोबां बेले-बेजे जालांदोंमोन जोंनि हारिया बर' हारिया गोबां मानसिफ्रानो गुबुन धोरोमाव थांनायमोन दिनै जों नुनो मोनदों माखासे जोंनि बर' हारिया सोनाबारि हादोरनि खृष्टान धोरोमफोरखौ आजावना लादों गोबाङानो लोगोसे जोंनि आसामाव माखासे खृष्टान धोरोम लायैफोराबो दिनै असमिया हारिनि नाख्रेबनायाव एबा बुरखायनायाव बिसिनि सोलो खायदाजों बिथांमोना गोबांनो शंकरदेब कंकरिया बायदिसिना धोरोमाव सोबाय जोंनि हारिखौ नाथाय जोंनि बर'फ्रा नुबाय माखासे गोरों गोराफ्रा माखासे माने खोथाफोरखौ साननानै मोनबाय बेबादि जुदि जालांबाय थायोब्ला सानसे समाव जोंनि बर'फ्रा गुबुन हारिनि आथिं सिङाव थानांगोन आरो जोंनि बर' हारिया जोबस्रांलांगोन बेखौ साननानै दिनै जोंनि माखासे गोरों गोराफ्रा दिनै जोंनि बाथौ बे गोदोनि गोमालांनाय धोरोमखौ दा बुरखांफिनदों माखासे गोबां दासिम रनसायगासिनो जोंनि धोरोमा गोदो माबादिमोन माबोरै सोलिदोंमोन बेखौ गोबां गुबुन हारिनि बिजाबफोराव जारिमिनफोराव नायै दिनै सुजुनो हमफिनदों बिनि थाखायनो जोंनि हारिया दिनै दुलाराय खना खनला बर'फोर थानायफ्राव दिनै जोङो बे गोथार मैखुन धोरोमनि माखासे नियम खान्थिफोरखौ दिनै फोसावबोनो हमदों दा बेबायदिनो मोनसे हारिया थांना थानो गोनांब्ला जोङो मोनसे गाननाय जोमनाय थुनलाइ माने शिक्षा धोरोम दामनाय देनाय गासैबो बुस्थुआ थानांगोन अब्लासो मोनसे हारिया सिनायथि मोनो बेखौनो आं सानदों जोंनि दिनै आं बे फोरबोआव बाहागो लाफैनानै जोंनि बे धोरोमखौ गोसारहोनायाव जोङो थैहाब थांहाब नाजानांगोन आं दिनै बे फिरफिलानि सोमोन्दै माखासे गाबफोरनि खोथाखौ आं बुंनो सानाखै आं दिनैसो बेबादि फोरबोनि फिरफिला बिरहोनायाव आं हरखाबै फैनांगौ जाबाय आं दाबसेयावसो थांनो ओंखारबाय थादोंमोन दिनै हरखाबनो आंखौ न'आव थांनो लेंबोनायलाय फैबाय रायजोनि खोथाखौ लानानै दा फिरफिलानि सोमोन्दै जोंनि बेयाव बाहागो लाफैनो हानाय सनितपुर जिल्लानि गाहाय नेहाथारि दङ आरो लोगोसे गाहाय आफादगिरि दङ बिथांमोना दा नोंथांमोननि सिगाङाव गुवारै बुंफुंगोन एबा रायजो राजानि सिगाङाव बिथांमोना गुवारै बुंफुंगोन आसा खालामबाय आरो आंनि बिबुंथिखौ आंनि सिगाङावनो फोजोबनोसो सानबाय माने धोरोमनि खोथाखौ जेसेबां बुंब्लाबो जोबनो थाङा बियो फारसेनिफ्राय बुंनो थाङोब्ला जाय मानसिया धोरोमनि बेलायाव नांथाब खुंथाब थानाय एबा धोरोमनि माबायाव आफादाव थानाय बिथांमोना बुंनो थाङोब्ला जों सानसेबो बुंनो हागोन बेखायनो धोरोमनि माबाखौ नोंथांमोना मिथिखायो मोनसे हारिया
जुदि थांना थानोब्ला धोरोमनिफ्राय गाननाय जोमनायनिफ्राय बायदिसिना दामनाय देनाय आइजें आइलानिफ्राय गाव बेफोरखौ गासिबखौबो सोलोंनांगोन एबा बेफोरखौ सोरजिनांगोन अब्लासो बे हारिया थांना थानो हागोन एबा गुबुन हारिफोरजों फेरनांलांनो हागोन। दा जों मिथियो आं फंसे जोबनायाव बुंलांबावसै जों दिनै ओरैनो बुंनो थाङोब्ला जोंनि धोरोमारि मानसिफ्रा बुङो थाइगिरनि बिखुङानो सिरिबा सिजौनि सिरियानो सिरिबा खिन्थु बे सिजौ बिफाङा बहा जोनोम जादोंमोन बे सिजौ बिफांखौ जों मानो एसेबां जोंनि बे गोथार मैखुन बाथौआरिफोरा बा बर'फोरा मानो बोजबना लाखो बेखौनो आं एसे बुंसै बिरफोरानि सोमोन्दोखौ आं बुंनो थांला आलासि बिथांमोना बुंगोन होनना आसा खालामबाय। दिनै जों सिजौआ जाबाय गोदो जोंनि दा जेरै कैलास होनना बुङो कैलास हाजो दा चाइनायाव गोलैना दं बे चाइनायाव जोंनि बे शिबा जों शिब होनबा जों मिथियो बे शिबा माने बिथाङा बे सिजौ गुदियावनो जनानै बिथाङा सिगांनिफ्रायनो तपस्या खालामो होनना जों मिथियो। जों बेखौ माखासे लेखा फरायनानै नायब्ला मोनो। बेखिनिखौ बुंनानै आं फोजोबनो सानबाय। जोबनायाव बेखौनो आं खावलायो आंनि माखासे बुंलांनायाव गोरोन्थिफोर जाया नङा जाखागोन रावबो मानसिया गोरोन्थि जाया होनना बुंनो हाया गासिबो सुबुङावनो गोरोन्थि थायो आरो गासिबखौनो रोंजोबा बेनिखायनो आं माखासे गोरोन्थिफोरनि थाखाय निमाहा बिनाय जाबाय गोरोन्थि जादोंबा आंखौ निमाहा होनानै आसा खालामबाय एसेयावनो आंनि बिबुंथिखौ फोजोबबाय। जै बर' बाथौ जै जाथों। बिथांनिसिम साबायखर थाहरबाय। कामान्डार बिथांमोनखौ दिनैनि बे साग्रिद गसंनानै थानायखौ फरायनानै नैथि हाबाफारि हिसाबै गोदैसि बावदियाव बयखौबो आर'ज लायैनि थाखाय गुरै खावलायनाय थाबाय। गोजोन्थों। जोंनि बिथांमोना बांनो जौगायाखै
Bye.
आरो सानजा बिथांमोनखौ गासिखौबो बियो गावनि थाखाय गुरै खावलायनाय थाबाय।
Ayo, ayo, ayo.